नै बेमारिया बेनो बेसे गोबाव जाखो गोलैसोनानै थानाया? माबासो जाबाय दा गोबावानो जाबायानोसै बोसोरसेयानो जाबाय ना? बोसोरसेयानो जाबाय बोसोरसे बारबावासो नै एबार हाबबानो नैबे आथिङानो आरोखि ना आथिङा केन्सारखौनो होनांसिगोन आरो बेखौ ना केन्सारानो होनजाबाय थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा गोलैसोनानै थादों बिसिनानिफ्राय सिखारनो हाया मावनो हाला जेबो गथ' गथायबो गैया फैसा थाखा प्रब्लेम जाबायलै गैया लांनो गिदिरानो जाबाय बिराद गाज्रि अबस्था आरोखि ना आथिङा खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दिनै समान बसुमतारिया मोनसे दुखुथिया न'खराव फैदों मानो होनना बुङोबा आंखौ हांख्रायहरनाय हिसाबै आं दिनै बे न'खराव फैनाय जादों दिनै समान बसुमतारिया खुनु राजनितिकनि सोमोन्दै बुंनो होननानै फैयाखै सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा BJP बेफोरनि थाखाय बुंनो होननानै आं फैयाखै सोरखौबा रायनो होननानैबो आं फैयाखै आङो जास्ट इउटुबार हिसाबै बा ससियेल मिडियानि हिसाबै आङो मादैनि न'खराव फैदों मादैया बिराद माने बिपदआव गोलैनानै दं आरो बिथांनि हासबेन्ड बा आदैयाहाय बेमाराव गोलैसोनानै दं केन्सार बेमाराव आथिङाहाय बेना आगदानि आथिङा माने थाबायनो हानाय केपासिटि नंला आरोखि सेस गाराय जाजोब्बाय आं नोंथांमोनखौ देखायगोनबो भिडिअखौ आदैया माबायदि अबस्थायै दङ आरोखि दा आं बे न'खराव फैनायनि जाहोना बेनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे मादैनि बेमारनि थाखाय मादैया अनसुंथाइ लुबैदों जोंनि रायजो राजानिफ्राय जा थाइबसे मोनो 10 थाखायानो जा थाइबायानो जा 200 300आनो जा बयबो आं बिथांनि एकाउन्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं होनानै होगोन जाहाथे जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों मादैनि हासबेन्ड बा मादैनि फिसायखौ जोङो रैखाथिखौ होनो हायो बिनि बेमार आजारखौ जोङो डाक्टारनिसिम लांनानै जों फाहामथायखौ जों लानो हायो आरो आङो बेजों लोगोसे आं खावलायनो सानदों BTC सरकार हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF दोलोनि गासै दैदेनगिरिफ्रा नैबे भिडिअखौ जुदि नुदोंब्ला अन्नानै बिथांमोननि न'खराव फैनानै एसे बेमारिखौ नायफैनानै अनसुंथाइ नोंथांमोननिफ्राय जुदि होयोब्ला मादैया हयथ'बा बिराद गोजोनगोन आरो मादैया माने ओरैबायदि अबस्थायाव गोलैसोनानै दं दा बिथांनि बोरायाहाय आदैयाहाय थाबायनो हाला 1 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिसिनायाव गोलैसोनानै दं बारासो जाबावबाय आरोखि बेमाराथ' नायजाला ओरैबायदि अबस्था जाबाय माने दानस'ना गारबाबो खुनु माबा गैला आरोखि बेबायदि आरोखि केन्सार जानानै दं आरोखि दा मादैया मा खालामनो आंखौ लेंहरनानै नैबे भिडिअखौ बानायनो थिननायनि खारना बेनो रायजोफोर नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइ लुबैदों नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइ एसेबाबो लुबैदों जा हायो जेसेबां हायो 10 थाखा 20 थाखा थाइबा बिथांनि एकाउन्ट नाम्बार आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै हैगोन आरो बिथांनि गामियानो जाहैबाय बावखुंग्रि समस्ति BCDCआ जाहैबाय गेन्द्राबिल आरो बालजरा होनो बिनि गामिखौ बालजरा गामिनि आरो बिथाङा सिगाङावहाय BPF सापर्टार होननानै मिथिदों आंनि सोंनाय मथे दा आंनि खारना सोरबा BPF सोरबा UPPL बिनि सोमोन्दै आं फैयाखै जास्ट आं दिनै इउटुबार महरै ससियेल मिडियायाव ओंखारनाय हिसाबै आं दिनै मादै हांख्रायबाय थानायखाय आङो नैबे न'खराव फैनानै ससियेल मिडियायाव होनाय जादों जा आङो BTC सरकार हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF सरकारनिफ्राय मादैया अनसुंथाइ लुबैदों आरो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लुबैदों नोंथांमोनहा जा अनसुंथाइ हरो बेजोंसो आदैनि बेमारा बा ट्रिटमेन्टखौ खालामनो हागोन बा सिकित्साखौ खालामनो हागोन बेनो आरोखि दा मादैया माबाफोर बुंगोन नामा एसे बुंनानै होदो अन्नानै माया खालामनानै आंनो एसे सायज हरबानो जाबाय आइ आफाफ्रा आं जेबो गैया गरिब जाथारबाय जेरैबो राहाय गैथारला आंनि फिसायनि थाखाय माजों मा खालामबावनो गथ'फोर दंबाबो गथ'फ्राबो सैज' खालामना माबा होनो हाया अन्नानै होबानो जाबाय आइ आफाफ्रा आदा बाजैमोनहा बा मादैमोनहा बा बिनानावमोनहा अन्नानै एसे हरबानो जाबाय आंनो आंबो बांद्रायबो रोङा बेफोरबायदिखौ बुंनोबो जाबाय दे थारमाने मादैयाहाय दा हारसिङैल' फिसालाफोर उन्दै उन्दै दंमोन नाथाय बिसोर जेबो मदद होनो हाया गथ'फोर फरायफुनाय दा न'खरावहाय ओरैबायदि अबस्था गाज्रि अबस्था सरकारनि गभर्नमेन्टनि न' मोनदोंमोन बेखौ बिथांमोनहा मोनसेखौ फाननांबाय उफाय गैया सिकित्सानि खारनाव आरो जानाय लोंनायनि थाखाय प्रब्लेम जायो मादै हारसिङै
गथ' गथायफ्राबो माने गथ'फोर फिसालाफोर सानै दङ उन्दै उन्दैसो बिसोर जेबो मदद होनो हाया बेनिखायनो आङो ससियेल मिडियानि गेजेरजों गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों मादैखौ निस्सय नोंथांमोना अनगोन आरो बयबो जा हायो 10 थाखा 20 थाखा सहायखौ हरगोन बेखौ आं खावलायो आरो बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारखौबो आं खावलायो जाहाथे मादैनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै मादैनि एड्रेसखौ लानानै नोंथांमोनहा बे न'खराव फैनानै बेमारिखौ नायनानै अनसुंथाइखौ होफैनो हागोन आं बेखौ खावलायदों आरोखि गोजोन्थों